नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर दिनै सेकेन्ड नाइट दिनै बिराद सानसे अखा हादोंमोन दा एसे हागारायबाय थांलायनोसै मा महर देखायो माने बोथोरा ओमफ्राय आंहा फार्स्ट लुक्सआवनो सिबिआइनि नालाय रेडि जाबाय आं बिदि गाननानै ओमफ्राय दा गानस्लायलांबाय थासिगोन आरो मोनसे बाय मोनसे बे बयसफोरनि चेन्जिं रुम ओमफ्राय नै जोंनि बिदि सेराव दोननानै आरोना दा गाननो गोनांखौ बिदि दोनबाय ओमफ्राय जुथा सेन्देलफोरखौ दोनो आरोना ओमफ्राय मोनफैजोबाखै गावबागाव दोनजोबो बेयाव हाखु दाखुयाव फैनानै गानस्लायनांगौ आरोना लोगोफोर बिराद खस्थ' जायो स्टेजनिफ्राय खारबोनानै बेयाव गानस्लायफैनांगौ दिनैनि दिनाव आं भिडिअखौ लानो टाइम मोनासै आरोना बेलेगनोबो होनो मोनासै थ' आं लानायानो जायासै लोगोफोर खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन थिग बेबायदिनो जोंनिया जोबनानै थांलायबाय सेकेन्ड नाइटआ आरो गाबोन दङ जोंखौ अनथोंसै बोथोराबो गाबोन जोंनिया माने मोजां मोजां देखायनो हाथोंसै हेर'आ ओइ लोगोफोर पुरा एनार्जि गैला माने आथिं सानानै रेस्ट मोनाखैना आथिं सानायजोंनो माने एकदम हाथाय हाथायावथाय आं माने एक्टिं खालामबाय थादों मोसाबाय थादों ओरैबायदि सायो बुख्रांफिनबाय थायो माने मोसाखांनायनि उनाव आरो एसे बुफिनबाय थायो बिदि आरोना ओमफ्राय मलम सलम होबाथाय मुलि जाबाथाय एसे सेमो बुस्थुआ रेस्ट लानो मोनांगौ आरो रेस्ट लानो मोननि थाखायनो हाबाखै दाबो साबायखर गासै रायजोफोरनिसिम जोंखौ एसेबां हेफाजाब होनायनि थाखाय अखा बोथोरबाबो अखायाथ' दंबायानो थाखाय थेवबाबो फ्रि फ्रि आरो बांद्राय गोसा नङा दिनैनि सेकेन्ड नाइटआबो मोजां थांबाय दिनै जोबथेसालिनि मोसामोन थ' गाबोन 6 अक्ट'बर गाबोन दङ मनालिसा लास्ट नाइट जोंना तामुलपुरावहाय थ' लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै बाय हान्थु आरायावनो नांदों नालाय नै सथ' जाबाय ओरैबायदि सादों आरोना एबार आं दा मुखौ फोनानै उन्दुनोसै नै बेनिफ्राय बेसिम बुदों आरोना बेयो नै गोसोम गोसोम जाजोबदों